खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ जोबथारनायाव भारतनि मोनबा रायजोनि बिसायख'थिया जोबनानै थांबाय। मैया सोनाब बंग एबा वेस्ट बेंगलनि बियाबफोराव नैथि खोलोबनि बिधानसभा बिसायख'थिनि भट थुनाया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। दायो बर्डनि रिजाल्ट थामहिनबा जयैनो मोनबा रायजो आसाम, केरेला, पुडुचेरी, तामिलनाडु, वेस्ट बेंगलनि बर्डनि फिथाइखौ 4 मे खालाराव फोसावनाय जागोन एबा भट थुनायखौ साननाय जागोन। बुंनो थाङोब्ला बर्डनि रिजाल्टखौ मोननो थाखाय बारा गोबाव सम गैलिया। बबे रायजोआव मा पलिटिकल पार्टिया सोरखारखौ दागोन बेखौ 4 मे खालाराव मिथिनो मोननाय जासिगोन। बे बिथिंखौ नोजोर बोनानै दासान्दि एग्जिट पोल फोसावनायखौ नुनो मोनदों। मोनबा रायजोनि एग्जिट पोलखौ बायदि पलिटिकल पार्टिया गावसोरनि आसा एबा प्रेडिक्शनखौ फोसावदों। थामहिनबा दासान्दि बर्डनि रिजाल्ट फोसावैनि सिगांनो आसाम आरो बिटिसिनि एग्जिट पोल फोसावनायखौबो नुनो मोनगासिनो दं। बर्डनि रिजाल्ट फोसावैनि सिगांनो फोसावनायखौ नुनो मोनदों। आसामाव एनडिए एलायन्सखौ नायोब्ला मोन 120 बिधानसभा बियाबनिफ्राय बिजेपिया मोननो हागोन। मोन 65 निफ्राय लानानै मोन 70 मासिनि गेजेराव बिपिएफआ मोनगोन। मोन 9 आरो मोन 10 नि गेजेराव एजिपिआ मोनगोन। मोन 7 मासिनिफ्राय मोन 9 नि गेजेराव इउपिपिएलआ मोनगोन मोनसे। बेराफारसेथिं कंग्रेसआ मोनगोन 27 आरो 32 नि गेजेराव आरडीआ मोनगोन 1, एजिपिआ मोनगोन 02। बायदि एग्जिट पोल फोसावनायखौ नुनो मोननाय जादों आरो गोबां पार्टिया बेबायदि गावसोरनि एग्जिट पोलनि प्रेडिक्शनखौ होदों। बेबायदिनो बिटिसिनि खुंथाय सोरखाराव थानाय बिपिएफ पार्टिनि माखासे सुबुंफोरा एग्जिट पोलखौ ओरैबायदि फोसावदों दि बिपिएफआ मोन 15 एलएसिनिफ्राय मोननो हागोन मोन 11, बिजेपिआ मोनगोन मोन 4 आरो इउपिपिएलआ मोनसेबो देरहानाय नङा एबा इउपिपिएलआ 0 होनना फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। बेराफारसेथिं बेरेखा दोलोनि एबा इउपिपिएल पार्टिनि आईटी सेलफोराबो गावसोरनि एग्जिट पोलखौ फोसावनाय बायदिब्ला मोन 15 बिटिसि एलएसिनिफ्राय इउपिपिएलआ मोनगोन मोन 9, बिपिएफआ मोनगोन मोन 3, बिजेपिआ मोनगोन मोनसे आरो कंग्रेसआ मोनगोन मोनसे। बायदि एग्जिट पोल लानानै एबा खालामनानै समाजारि बिजोङाव फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। गुवाहाटीनि मदगरियायाव जानाय लामा जाब्रबथायजों 3 सिख्ला थैनाय दुखुनांथाव जाथायजों लोब्बा लाखिनानै हमजानाय सुइफ्ट गारिनि सालायगिरि शमीम आहमेदखौ मंगलबारखालि डिब्रुगड़ जिल्लानिफ्राय लाबोनानै नोगोर पुलिसआ नुनमाटी पुलिस थानायाव हाजिर खालामो। गुवाहाटी ट्रेफिक पुलिसनि डिजिपि जयंत सारथी बराया बे जाथायनि सोमोन्दै नुनमाटी पुलिस थानायाव मोनसे खौरांगिरि मेल खालामनानै गासैबो फोरमायथिखौ फोरमायो। बराया बुङो दि लामा जाब्रबथाय जानायनि उनाव गारि सालायगिरि शमीम आहमेदआ मेघालयनि शिलंआव थाखोमादोंमोन। पुलिसनिफ्राय बारग'नो थाखाय शमीमआ गावनि दारि आरो खानायखौ सिननानै गोदान महर सोलायनो नाजादोंमोन आरो शिलंनि गंसे हटेलाव आश्रय लादोंमोन। बे खौरांखौ मोननानै जेब्ला नोगोर पुलिसआ शिलंआव मोनसे अपारेशन खालामदोंमोन अब्ला दायनिगिरि शमीमआ पुलिस फैनायखौ खौरां मोननानै एबा मिथिनो मोननानै शिलंनिफ्राय खारखोमालाङो आरो शिबसागराव बिथाङा आश्रय लाहैदोंमोन। बे बाथ्राखौ बरा बिथाङा बुंथिदों आरो बे खौरांखौ मोननानै मेट्रपलिटान पुलिसआ शिबसागराव आरोबाव मोनसे अपारेशन खालामो। नाथाय पुलिस फैनायखौ मोनदांनानै शमीमआ फिन आरोबाव डिब्रुगड़सिम खारखोमालाङो। पुलिसआ बिथांनि मबाइल फनखौ ट्रेक खालामनानै उनाव मिथिनो मोनोदि डिब्रुगड़नि लाहौलाव अरुणाचल फारसे थांगासिनो थानाय समावनो लोगो मेट्रपलिटान पुलिसआ डिब्रुगड़ पुलिसजों सोमोन्दो लाखिनानै शमीमखौ हमनो थाखाय खावलायो आरो बे खौरांनि सायाव बिथा खालामनानै डिब्रुगड़ पुलिसआ लाहौलाव अपारेशन खालामनानै शमीमखौ खायो। बेनि उनाव मेट्रपलिटान पुलिसआ हरनि समाव डिब्रुगड़आव सफैयो आरो शमीमखौ गावसोरनि आवथायाव लायो आरो मंगलबारखालि गुवाहाटीआव लाबोयो होनना फोरमायदों। बिश्वनाथ जिल्लानिफ्राय रिमा टेरंपि मुंनि सासे फरायसुलिनि थुलुंगाखांथाव खौरां। जोबोद खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो नाजानानै एचएस आनजादखौ मोजाङै उथ्रिसार जानो हादों सासे फरायसुलिया। मुङा रिमा टेरंपि। मख'नो गोनांदि साननि समाव इ-रिक्सा सालायनानै गावनि फरायनायनि खरसाखौ दिहुननानै लानाय रिमा टेरंपि मुंनि सासे फरायसुलिया गोजौसिन गेजेरारि आनजाद 2026 थामहिनबा एचएस एग्जाम 2026 खौ मोनब्रै आयदायाव लेटार मार्क्स लानानै गासै 300 नम्बरजों सेथि मासियाव बिश्वनाथ कमार्स सेनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय उथ्रिसार जानो हानानै
गोग्गानाय लाबोनो हादों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि गावनि फरायनायनि थाखाय गावनो खरसाखौ दिहुननानै लानाय, नखरखौ सामलायनायनि गिदिर बिबान लानांनाय एबा बाननांनाय, गोब्राब जिउ दैदेननाय रिमा टेरंपिनि मोनब्रै आयदायाव लेटार मार्च लानानै सेथि मासियाव उथ्रिसार जानो हानाया आथिखालनि इयुन जोलैफोरनि मोनसे थुलुंगाखांनाय बिदिन्थि। थांनाय माखासे दान सिगाङाव गुवाहाटी नोगोरमाजों लोगोसे गोबां सेलुनफोराव आयेन बेरेखा गाज्रि हाबा मावग्रा खायसे लाइमोन आरो आइजोफोरखौ हमनानै आयेन बादियै साजा होबोबाय थासेयावबो खायसे सुबुंफ्रा बेफोरबादि हाबा मावनायनिफ्राय गोजान जानानै थाङाखै। बेबायदिनो गहपुराव देहा फालांगि खालामनायाव लोब्बा गोनां 3 आइजोफोरजों लोगोसे 2 सेंग्राखौ मोनदों एबा खादों। गहपुर टाउननि कलेज ओनसोलाव माखासे आइजो फालांगि हाबा मावनायनि जाहोनाव ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। फरायसालिमा ओनसोलाव थानाय माइनु बरा मुंनि सासे आइजोनि न'आव गोबाव समनिफ्रायनो आयेन बेरेखा खामानि मावबाय थानायनि सायाव गोख्रों अजद होनाय जादों। गामिनि एबा ओनसोलनि आइजोफोरा अजद होनाय बादिब्ला थांनाय सानखालि जायगानि सुबुंफोरा आइजोनि न'आव सिग्रोमनानै 2 सेंग्राजों लोगोसे 3 आइजोफोरखौ हमनानै गहपुर पुलिसनो खौरां हरो। गहपुर पुलिसा गासै 5 सुबुंखौ हमनानै गहपुर पुलिस थानासिम लानानै थाङो। बे समावनो पुलिसा जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों होनना बे समाव मिथिनो मोन्दों। बुधबारखालि एबा मैया बालियाव हार्ट एटेक जानानै सासे एयार इन्डियानि पाइलटआ जिउ गोमायो। एयारलाइननि सासे मावख'गिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला 40 बोसोर बैसो जानाय पाइलटआ मंगलबारखालि दिल्लीनिफ्राय बालिसिम बिरखंखौ सालायदोंमोन। मोनसे बिबुंथिनि गेजेरजों एयार इन्डियानि बुंथिगिरिया बुंदों दि गिबि मावख'गिरिया बालियाव थि खालामनाय क्रू रेसआव दंमोन जेब्ला बिथाङा गावनि हटेलाव गोब्राब उसुबिदानि अजद होदोंमोन। बिथांखौ थाबैनो देहा फाहामसालियाव लानानै थांनाय जादोंमोन, जेराव बिथांखौ हार्ट एटेक जानायनि खौरां मोननाय जादोंमोन। मेडिकेल टीमनि गोबां नाजानायनि उनावबो बिथांखौ बासायनो हायाखै होनना बुंथिगिरिया बुङो। एयार इन्डियाया पाइलटनि थैनायनि सायाव जोबोद दुखु मोननाय फोरमायो। बुंथिगिरिया बुङोदि एयारलाइन्सआ नखरनि खाथि सोमोन्दोआव दं आरो गासैबो रोखोमनि हेफाजाब होगासिनो दं। बेनि बांसिन फोरमायथिखौ मिथिनो थाखाय दासिमबो नाजागासिनो दं एबा मिथिनो मोननाय जायाखै होनना मिथिनो मोन्दों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय 5 फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों। आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव।